खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे रादाब लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि रादाब फरायनायखौ मोजां मोनगोन। दिनैनि गिबि रादाबाव दङ BPF दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सा 1200 सोद्रोमाफोरा BJP दोलोआव जयेन जाहैदों। BTC सासना 2025 मायथाइयाव BJPनि सिङावसो थांमारसिगोन नामा? बेयो जाहैबाय मोनसे जोबोद गिदिर सोंथि। मैया भारतनि 78थि उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै BJP राजखान्थियारि हान्जाया मोनसे जयनिं हाबाफारि खुंदोंमोन। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारिखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा मण्डलनि रामफल बिलनि रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेवलां फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव BPF आरो गुबुन गुबुन दोलोनि सा 1200 सोद्रोमाफोरा गाव गावनि दोलोखौ गारनानै BJP दोलोआव जयेन जाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बे जयनिं हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि BJP दोलोनि आफादगिरि कबिता बसुमतारीआ बाहागो लादोंमोन। लोगोसे बिटिआरनि EM रेवरेवा नार्जारी, MCLA प्रबाद बसुमतारी, MCLA राजिब ब्रह्म आरो रोजा रोजा ओनसोलनि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। खौरां बिजोङाव नुनो मोननाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारियाव EM रेवरेवा नार्जारीया बिटिआरनि CM प्रमद बर'खौ माखासे बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंदोंदि थांनाय 4 बोसोराव जेबो प्रेक्टिकेल खामानि मावाखै आरो UPPLनि माखासे गोखा गोखैनि बाथ्राफोरखौबो बिथाङा बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दानिया फैदो नेक्स्ट आपडेटआव। आसाम सरकारा 2024 मायथाइनि खौरांगिरि पेन्सननि फारिलाइखौ फोसावबाय। बड'सानि खौरांगिरि आनन्द रामसियारिया पेन्सननि फारिलाइयाव सायख'जादों। उदांस्रि साननि सानसे सिगां एबा 14 आगस्तआव आसाम सरकारा रायजोनि गासै सा 20 खौरांगिरिफोरनि खौरांगिरि पेन्सनखौ फोसावना होबाय होननानै खौरां मोननाय जादों। बे पेन्सननि फारिलाइयाव तामुलपुर जिल्ला गाहाय मावख' तामुलपुर प्रेस क्लाबनि बारग' आफादगिरि आरो बड'सा रादाब बिलाइनि खौरांगिरि आनन्द रामसियारि बिथाङाबो सायख'जादों। बिथांजों लोगोसे गासै सा 20 खौरांगिरिफोर सायख'जादों होनना खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो नेक्स्ट आपडेट। क'क्राझाराव 78थि उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टि पार्पज फरायसालिनि फोथाराव मैया 78थि उदांस्रि सान फालिनाय जादों। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ फिरफिलाखौ बिरहोयो, माहारियारि फिरफिला बिरहोयो आरो पुलिस, NCC आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसालिनि गथ'फोरनि पेरेड दिन्थिफुंनायखौ दिन्थिनाय जायो। बिटिआर सरकारा 78थि उदांस्रि सानाव जौगानाय आरो अनसायनि थाखाय रादाय होनायखौ रोखा खालामना बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि मावफुंनायफोरखौ नोजोर होनानै सरकारा बुंदोंमोन दि बियो हा पाट्टा होनानै 32,000निबो बांसिन सुबुंफोरनि थाखाय हानि मोनथायखौ रैखा खालामदोंमोन। बेजों लोगोसे बियो खालि 3 बोसोरावनो प्रधान मन्त्रि आवास यजना नि सिङाव 2,19,000नि बांसिन न'फोर लुनायखौ रोखा खालामदोंमोन होननानै प्रमद बर' बिथांखौ बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे सरकारा 6थि फारिलाइ गौथुमफोरनि थाखाय संबिजिरारि रैखाथिखौ गोख्रों खालामनोबो खामानि मावगासिनो दङ आरो सोलोंथायाव गोदान गोदान हाबाफारिफोर मावफुंदों, जेरै गियान सोरां बिथांखि आरो बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन बायदि बायदिखौ बेयाव मख'नानै बिबुंथि लानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो नेक्स्ट आपडेट। आसामनि नलबारियाव सारन्थाइ गावनायजों 2 बिदा-फंबायनि जिउ खहा जादों। मोनसे दुखुनांथाव जाथायाव मैया बृहस्पतिबाराव आसामनि नलबारि जिल्लायाव सारन्थाइ गावनायजों 2 बिदा-फंबायनि जिउ गोमादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ यकत आली आरो जायद आली होनना मिथिनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया नलबारिनि
बारखेत्रियायाव जादोंमोन जेब्ला लाइमोन सानैया ब्रह्मपुत्रनि दैयाव गोलाव फाथोनि सिथाफोरखौ सुगासिनो दंमोन। थैनाय बिदा फंबाय सानैखौ सियालमारिनि गारिघाट गामिनि ना मोनथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं क'क्राझाराव गिख्रंथाव बारहुंखा गोबां हेंथा सोमजिहोदों। मैया गोबां अखा आरो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे मोनसे गोहोगोरा बारहुंखाया ओनसोल नाङैनो गोबां हेंथा सोमजिहोदों। बालाजान तिनिआलि ओनसोलाव फैनाय बारहुंखाया फांसे गेदेर बिफांखौ बायहोदोंमोन। थेवब्लाबो खाफाल मोजांदि रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखैमोन। दानिया फैदो नेक्स्ट आपडेट। फरायसाफोरनि सायाव आथोनारि गाग्लोबनायनि दायआव आसाम मुलुगसोलोंसालिनि आयेननि बिबुंगोराखौ हमदों। आसाम मुलुगसोलोंसालि सिलचरनि आयेन बिफाननि सासे फोरोंगिरि सोद्रोमाखौ सासे फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायआव काछार पुलिसआ खादों होनना खौरां मोननाय जादों। बे हमनाया मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव जादोंमोन, जाय भुगिनांनाय सुबुंनि थाखाय न्याय बिदोंमोन। बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला गाग्लोबजाग्राया एफआइआर होदोंमोन, जेराव अजद होनाय जादोंमोन दि बिबुंगोराया सोलोंथायारि हेफाजाब होनायनि खोथा होनानै गावनि दाबिफोरखौ मानिनो थाखाय नारसिननो नाजादोंमोन। आसाम मुलुगसोलोंसालि फरायसा आफादआ दायनिगिरि आरो फोरोंगिरि सोद्रोमाखौ दोनथ'नो दाबि दैखांदों आरो सीसीटीवी केमेरा आरो स्ट्रीट लाइटफोरजों लोगोसे रैखाथिखौ बांहोनो खावलायदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गोबां सुबुंफोरा बेफोरबायदि जाथायफोरखौ होबथानो थाखाय थाबैनो राहा लानो खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो नेक्स्ट आपडेटआव। 78थि उदांस्रि सान फालिथायजों लोगोसे बिटिआरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरआव सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ मोननो हाबाय। 78थि उदांस्रि सानाव सिखोना जोहोलाव हायुङारि पार्क गायसननायजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन एबा बिटिआरनि मिथिंगायारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायाव मोनसे गोसोखांथाव दावगानाय आगान लानाय जादों होनना नुनो मोननाय जादों। क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव 321.90 बर्ग किल'मिटार गोसारनाय बे गोदानै फोसावजानाय हायुङारि पार्कआ दा बिटिआरआव 3थि आरो आसामाव 8थि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बेयो मानास टाइगार रिजार्भनि मोनसे गोनांथार बाहागो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे पार्कनि मुंखौ सिखोना जोहोलावनि सन्मानाव दोननाय जादों, जायखौ जावलिया देवान मुङैबो मिथिनाय जायो, जाय सासे मुंदांखा जोहोलावमोन। बे हायुङारि पार्कखौ सोरजिनाया भुटान हादोरनि हाजो सेरफाङाव गोनांथार थाग्रा थावनिफोरखौ रैखा खालामनायनि मोनसे मुंख'जाथाव आगान। बेजों लोगोसे इयुन जोलैफोरनि थाखाय बिनि धोनि जिब हारिखौ रैखाथि आरो जौगानायफोरखौ रोखा खालामनानै बे ओनसोलाव दावबायारिफोरनि दावबायथायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे जाफुंसारनायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ, आसामनि मानिनां गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त शर्मा आरो बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' आरो आसामनि हाग्रा बिफाननिसिम गुरैयै साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो नेक्स्ट आपडेटआव। बीसीआईआ दलीप ट्रफी हानजाखौ फोसावबाय। आसामनि सानै गेलेगिरिया जायगा मोनदों। बीसीसीआईआ फैबाय थानाय दलीप ट्रफीनि थाखाय हानजाखौ फोसावबाय। बीसीसीआईआ नखरारि सिजनखौ गोजा बलजों जागायनो लुबैदों। दलीप ट्रफी बादायलायनाया 5 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। हानजाफोरखौ गासै 4 हानजायाव बोखावनाय जादों। हानजाफोरा ए, बि, सि आरो डि। टीम एखौ शुभमन गिलआ दैदेनगोन आरो बे हानजानि मुंखौ आसामनि रियन परागआ लादों। बीसीसीआईजों फोसावजानाय हानजायाव आसामनि 2 गेलेगिरिफोरा जायगा मोनदों होनना खौरां मोननाय जादों। बिसोर सानैबो गेजेर हायुङारि गेलेगिरि। रियन पराग आरो आखा-फाखा लाइमोन गेलेगिरि आकाश सेनगुप्ता। बे सानैबो असमिया गथ'फोरखौ दलीप ट्रफीआव सोफादेरनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
दिनैनि खौराङाबो बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना आंनि रादाब फरायनायखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै होदो।